हेलौ लोगोफोर आं जाबाय गायदे बर' नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे बाथ्रा सावरायनो नागिरदोंमोन बाथ्रायानो जाहैबाय आं मोनसे गोदान चेनेल खुलिबावदों चेनेलनि मुङानो जाबाय अम्बिका दि भ्लग भिडिअसो दे लोगोफोर भ्लग भिडिअ कार्टुन भिडिअ नङा भ्लग भिडिअ माने इसे ला संनाय खावनायबो नुगोन इसे डान्स खालायनायबो नुगोन मस्ती खालायनायबो नुगोन गायदेखौथ' मिथिखागौआनो बोरै आरो मोनसे खोथा आङो हिन्दीजोंसो रायज्लायगोन दे बर'जों रायज्लाया नोंथांमोना आंखौ हिन्दीजों रायज्लायनायखाय गाज्रि दामोन दे लोगोफोर हिन्दीखौथ' बुंनो रोंथारा र' आङो थेवब्लाबो रोङाबाबो आङो हिन्दी बुंनो मा शकिं नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ गायदेया मार हिन्दी बुंनो शकिंखा होननानै न' लोगोफोर भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय गायदेखौ एसे अनदे लोगोफोर प्लिज लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो बावनो नाङा दे उनखार दे गायदेखौ उन दानिया थुदो भिडिअखौ नायहोलांनोसै आया लामायावनो सोरबा बिदि अमा खायो आरो खाथोन गैयैफोरा सोरानि अमा जाखो बेलाय सोरानि न' जाखो बेलाय मोनामसोदों अमाखि अम्बिकि नोंहाय बाला न'जोंसि नोङा माइबादे बालनि बिदि सोरबा लामायाव अमा खायो आरो खाथोन गैयि नालाय बेनिखायनो लामाफोरावनो खाना दोनदों आरोलै एसेबां गिदिर बारि थानानैबो सोरबा बिदि लामायाव खायो शाला सोरानि अमा जाखो अम्बिकि सोरानि जाबावनोखाय बै गायदेर रांखिनि दाउ बिमा लाहानिनो आरो ये बिसोरनिसो होमबा बेनिखायनोथ' जेबो खाथोन गैया लामायावनो खाना दोनदों र' खोब लामायाव अमा खाग्रा हेंगार हरनि र' अमाखौ नाङालै जोंसि बिदिद्राय खालायनो नाङा अयनायद्राय जागोन एम्फा खर' होनना बुङो नोङो अम्बिकि मा खर'नि अयनाय जागोन बेलाय थेवब्लाबो बिदि हेंगारनाङालै मालायनि अमाखौ अबावबा आंहासो दाय जागोलै एखुनि अयनाय जाया नों मोनथिबाय अम्बिकि आङो हेंगारना होथारगोन अमाखौ हे जोंसि नोङो मानो बेफोरबायदि मानसिया मा मालाय गामियाव फैनानै बिदि दादागिरि खालायोलै नोङो होखारहरजागोन गामिनि मानसिफोरजों मोनथिबा नोंखौथ' होखारगोनानो जोंहाखौबो अबावबा होखारना हरगोन मोनथिबाय बिदि खालायनाङा अम्बिकि आङो मालायनि अमाबा बिदि खालायामोन दा बियो गायदेर रानिनि अमा नालाय हेंगारनाथ' हरथारनांगोन अम्बिकि मानोना आङो गायदेरखौ ओरैनोबाबो बोदला लानोसो नागिरबाय थाखादोंमोन बोदला जोंसि मा बुंबाबो जेबो बुजि मोनथारालाय नोङो बुजि मोना आङो जाय खामानिखौ मावनो सानोना मावनासो नागारथारो मोनथिबाय अम्बिकि नोंखौ बुंनाबो बुजायनाबो जेबो लाब गैयालै थांसै आङो थां आंबो थांगासिनो उन हे गायदेर रानि नोङो आंखौ जोंसिखौ बाराद्राय लेबेल दिन्थिनानै रायज्लायदोंमोन ना नोंनि अमाखौ हेंगारना होनोसै आङो नोङो अबाव नागिरबाय थादो नोङो मोनखालाबो थां थांदो दानिया अबाव थांनो अमा नोङो आं नोंखौ आजाद खालायना होबाय दे दिनै हामाथो अमाया हेंगारना होबाबो थांनो रोंला जाम्बाया नङा जाम्बिसिखोना र' बेखौबो बोखाना होनोसै होनबासो थांनो रोंगोन खोना दासो जाबाय अमा मानोथो खानो रोङा इसेबां मोजाङै नोंखौ आङो दिनै आजाद खालायना होदों थेवब्लाबो नोङो थांनो रोङा खाफि अमाया रावबोथ' नुवाखै बोरै नुनो रावबोआनो गैयाबा रावबोआनो फैयाखैबा थांनोसै दानिया खामानिथ' हो गया मेरा गाय
दिरानि गैला नोंनि अमायानो गैला टुनटुलुनो आदार हैनि र' दहाय फुङावबो होनाय जायासै सोलाबथाराखै गायदायाबो गैयाना नङाबा मोनफा मोननै खामानि मावगौमोन बेलेग खामानि मावाबाबो फिथाफोरखौ सावना होगौमोन फिसा गेबगाङा फिथा जायोनो बेनिखायनो देहैबाय सावबाय बिदियावनो गोबाव जालांबाय दे सोलाबथाराखै अमाखौबो माथो लामायावसो खाना दोनदों दिनै बारियाव खाना दोननांगोन र' नङाबा मानसिफोरा मोनामनाय मोनगोन आरो गाज्रिबो बुंगोन ना ओइ गायदाया नोंखौ फन खालायनो होदोंमोनलै खालायनो नामा र' आबा दानो रायज्लायथ'वा र' दानो रायज्लायनो आंहा सोलाबथ'वा दे होमबालाय ओमफ्राय आयै फिथाखौ सावखांबायना सावखाङाखै जागौमोनलै जानो लुबैसोबाय मोनबाय दे फिसा थां लाना जायो थां आंहा सोलाबथ'वा साहाजोंसो जानो लुबैदोंमोनलै आयै ए र' होमबालाय दसे नेथ' आङो टुनटुलुनो आदारखौ हैना फैग्रोनि दादि फिसा आंहा साहा फुदुंनो सोलाबथ'वाना थां नङाबा आबा फुदुंना लोङै थां गेस दङ दे गेसाव फुदुङै थां लोङालै आं आयै फुदुंनानै बासियो आङो दे लोङाबालाय आंखौ नेथ'नांगोन आरो आंहा दानो सोलाबथ'वाना आंहा अमा आदार होनांगौ आरो बेनि उनाव आरो दुगैनोबो नांगौ आरो जिबोसो सुनो दंबावो आंहा आयै जिफोरा उनाव जागोन दे सुबाय था उनाव दा आंनो साहा फुदुंना होग्रोदो ए साना नेबाय थागोन आंखौ आंनि जिया माथो राननायानो नङा उसुमा मोनामजोबगोन बियो रानाबा आयै आं बेफोरखौ जेबो मिन्थिया थां माखारे अमा आदार होना फैनानै आंनो साहा फुदुंना होग्रो फिथाजों लोंनांगौ आयु हाबा बेसेबांथ' आथुरना र' हैना फैगोन र' आदारखौ दे थां माखारे थिगसे फिथा जागोन दिनै गेला न'आव थानोनो माबा सुखुवा मोनदोंलै आङो माबा लांदां हास्रिस्रि दरसिसि रावबो गैयाना गायदेबो गैया रांखावरियानियाबो हाबा जालांबाय बै गायदेयानोथ' मागोआवलाय मालायनियाव आलासि जाहैनो थांनांगौ बेलाय न'आवनो थानांगौ बान्दोर गथ'खौ एबार लोगोखौनो मोननाय नंला खोना आङो बा बिबारि आब' सेंग्राफोरा दिनै जा लायखादों न' दख'ना गाननाय खायजोफोरखौ नंगौ दे जा समायनाबो नुखादोंना नोंसोरखौ दख'ना गाननायखाय नंगौना मोस्रोम आगै गायदायाबो नंमारगौथ' र' नोंखौथ' मडेलिं रोखोमसो नुखादों गायदायाबो बा मोजांसो होनबालाय ओरैबाबो आङो मडेलिं खालायनो मार गोसो दंखायोमोन ओमफ्राय आङो मानो खालायासै मिन्थिगौ आं मार लाजिखायो बास्सा ए लाजिलायो होमबा नोंखौ नुनानै लाजि रोखोमसो नुयो आङो लाजिलाया जा लाजिखायो आङो ओरैनो लाजिया स्टेजाव गाखोनो मार लाजिखायो आङो खेबसे मडेलिं थाबायफेरदोंमोन आङो स्टेजाव ओमफ्रायथ' स्टेजाव गाखोनाय लोगोनो ओरैबायदि लाजिबायना आङो थाबायनायखौबो तद मोनाखै मिउजिक दामनायखौबो तद मोनाखै जेबो माथो साथो खोनायाखै रख'रा ओरैबायदि तदनो लाजिदों आङो इसेबां लाजियो नोङो गायदायाबो लाजियोथ' र' लाजियाबा नोङो दिन्थिनो रोंगौमोन मडेल ओं बिबारि आब' ओमफ्राय मडेलल' नङा आङो बिराद मोसानोबो रोंगोनमोन रोंगोनमोनथ' नोङो थौदो दानिया थांसै बिबारि आब' न'आव थांनानै आङो आइखौबो फन खालायनांगोन थौ दखानाव हाबलांगोन र' एसे मानो आब' सिनि एसे लांफानि र' सिनियानो जोबसिगोन बा दाखालैनो माथो फुवासे लाबोदोंमोन दसेनो जोब्बाय सिनिया ए लोंबाय थाबालाय थाबाय थायो आरो बे फुवासे सिनियानो नंमारगौ दे बिबारियाबो खम लोंबाय जोंफोरो साहाखौ फिथाजों थुदो आयौ हाबाब टुनटुलुआ अबाव थांखो टुनटुलु फै टुनटुलु अबाव थांमारखो दानि बावैसो दङमोन माथो एसे सिगाङावसो नायफैदोंमोन आङो इसोर अबाव थांमारखो टुनटुलु फै आधार लाबोदोंमोन आङो नोंनो फै अबाव थांखो नोङो
आबा गेबगां गेबगां ओजों फैलाय मायो आयै आबा नोङो अमाखौ नुनायमोन ना टुनटुलुखौ अमायानो गैया अबाव थांखोबा मायो अमा टुनटुलु नुवाखै आङो नुवाखै होमबा अबावथो थांखोबा थांनाय आबा नोङो गामिजा खेबसे नायहैनाय आंबो नायहैनि र' बे मोनगोन दे आयै माखौ एसेबां टेनसन लादों र' थांनि र' गामिजा नायगिरहैनि आयै नोङो जेबो टेनसन खालामनाङा आं नागिरहैनि आं नागिरना लाबोथारगोन टुनटुलुखौ गायदे टुनटुलुखौ इसोर मा जागोन दा अमाखौ जुदि मोनाबा अमाया जुदि गोमाबा मा जागोन आङो गायदेखौ मा होनना खिन्थागोन इसोर टुनटुलुखौ मिलायना होदे टुनटुलुखौ जुदि मिलायना होयोबा आङो धुप पेकेटसे होगोन दे इसोर गायदेया जुदि टुनटुलुखौ गोमादों होनना मोनथिबा थिगसे गाबखागोन थिगसे दुखु मोनखागोन बियो दानो खिन्थाखौनो हाया बिखौ दानो खिन्थाथ'वा दा टुनटुलुखौ जुदि नागिरना मोनाबा मा जागोन देनाय र' आंबो गामिथिंजाय नागिरहैनि र' दाबा अबेयालागै मोनहैखो मेंसोबाय थाबाय फैनाया बेथोनोबो न' आंबो मेंसोदों आंखौ बारा मेङाखैलै नंगौ बिबारि आब' आङो मबाइलखौ अबाव दोनदोंमोनलायो बावगारलाय लांबायलै नोंनि मबाइला बै टेबोल सायाव दङ अ नंमारगौ दे दासो गोसोआव फैबाय आइखौ फन खालायनि र' टुनटुलुनोबा आदार होबायना होआखै आइया टुनटुलुखौबो खबर लाथाराखै दिनै लागोन र' आङो आब'नि टुनटुलुआ हौवा गोसथोनो हानाय जायाखै नामा जाथ'वाखैलै बोस्रोआखै माबा दाबो माबा मोजाङै देरनोनो थाङाखै आंनिया टुनटुलुआ दे थोगोन दे लासैनो ओंलाय बिबारि आब' माथो खालायबावनो जेबोथ' उफाय गैया वेट खालामना थानांसिगोन आरो नंगौ दे र' मबाइलखौ लायनि र' फन खालायनि दे गायदे आगै खालाय फन खालाय टुनटुलु टुनटुलु अबाव थांखोलाय थंगालि अमायालाय फै टुनटुलु थै गैया रखरमा थै थांसै आं नागिरबाय थानो हाया आंहा मबाइलाव गेम गेलेनांगौ मोजाङै खानांगौ अमाफोरखौ बै गुरै खाबाथ' थांखागोनानो अमा नालाय अमायालाय मा मोनथिगोखाय फै थांसै आं नागिरबाय थाला फिसा नुवाखै बरावबो टुनटुलुखौ नुवाखैलै आयै अबावबो थांखो नुबालाय आं नोंनो खिन्थाया जागोन आरो आयु अबाव थांमारखो बियो टुनटुलुआ एसेबां नागिरबाय आङो गैया बरावबो गैया गामिथिं नागिरबाय आयै औ नागिरहैबाय बै साहा खर'निफ्राय खोला खर'सिम नागिरहैबाय आङो रावनियावबो गैया होमबा अबाव थांमारखो आयै नोङो मा मोजाङै खायाखैमोन नामा अमाखौ खालाया होमबा गथ' गोरायै मोजाङै खाना दोनदोंमोन नाथाय बियो बोरै गलांनो हाखो बेखौसो सानबाय थादों आं दा आबा नोङो गायदेनो खिन्थाथ'नाङा दे नङाबा बियो बेसेबा दुखु खालायगोन आरो आंखौ बेसेबा रायहरगोन बियो दे खिन्थाया र' आङो आरो खेबसे गामिथिं नागिरहैबावनि आबा गेबगां नोंबो नायै फैदे अबावबा हाबसोना थांनोबो हानाय हाग्राफोराव दे जागोन दे आयै